फुराना बाथौ मेरखौ बुखुनाय जाबाय दायो गोदान हेबनाय जासिगोन। हेलो लोगोफोर खुलुमबाय सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। दायो बाथौ मेर दुमनो थाखाय औवा दानगासिनो दङ। न'नि बाथौ मेरखौ दिनै सोलायनोसै। गोदान बोसोर रंजालि बैसागु फैगासिनो दङ। न'खरबासो जागोन आरो दिनै बाथौ मेर दुमनाया। ओमफ्राय दायो आङो औवाखौ दानग्रोनानै लानोसै लोगोफोर। जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर नैबेनो बाथौ मेरा। दा नैबे बाथौ मेरखौनो गोदानै दुमनोसै। बैसागुनि सिगांनो दुमना लाखानोसै। बैसागुआबो बारा गोबाव गैथारलिया। दिनै लोगोफोर बाथौ मेरखौल' सोलायनाय जागोन। इनिफ्राय माइनाव थाग्रा न'खौबो बानायनांगौ। साननैसो उनाव माइनाव थाग्रा न'खौ बानायनोसै। बैसागुनि सिगांनो बानायगोन। इनिफ्राय नैबे साइडनि बेराफोरखौबो गोदानै होजोबगोन आरोना बैसागुनि सिगां। ओमफ्राय दिनै माने बाथौ मेरखौल' सोलायना लाग्रोनोसै। दायो रायजोफ्रा बाहेरावहाय बाथौ मेर दुमनो थाखाय औवाखौ रेडि खालामगासिनो दं आरोना। दायो लोगोफोर फुराना बाथौ मेरखौ बुखुनाय जाबाय दायो गोदान हेबनाय जासिगोन। खुन्थियाखौ दोगासिनो दङ। नैबे खुन्थियाया 18 जरा थायो। गंसे गंसे सानोब्लाथाय 36टा जायो। बेनिफ्राय दा मोनबा खामि बेरा थायो। ओमफ्राय दाथु बिखा थायो, सिलिमाला थायो, पेरेंगा लानजाय थायो। दा अबेखौ माखौ मा होनो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। दायो खुन्थियाखौ दोगासिनो दङ। खुन्थियाखौ दोनानै लाग्रोसिगोन। दायो खुन्थियाखौ दोखांब्लाथाय खामि बेराखौ हेबसिगोन आरो खामि बेराया मोनबा थायो। बेनिफ्राय जोंनिया बाथौआ जाहैबाय बिबार बाथौ। ओमफ्राय बाथौआथ' बोलि बाथौबो थायो। बिदिनो बेनिफ्राय सोरबा सोरबा गारजा फुजाबो होयो। ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो बिसवारि थायो। दा जोंनिया बिदि नङा। जोंनिया बाथौआ जाहैबाय बिबार बाथौ। दा जोंनि बाथौआबो ओरैबायदि माने समायना रमायना जाबोबाय दायो। साबसिननिख्रुइ हामसिन जाबोबाय। गोदोनि बायदि नंला। साबसिननिख्रुइ हामसिन जाबोबाय दायो जोंनि बाथौआबो। बेनो जाहैबाय बर'नि गुदि धोरोम बाथौ। दायो जोङो बाथौखौनो सिबिबाय थायो। बर'नि गुदि धोरोमखौनो। ओमफ्राय दामाने खुन्थियाखौ दोगासिनो दङ। देखायलांबाय थानि नायलांबाय थाबानो जाबाय। आदैया जिरगासिनो दङ दायो दाथु बिखाखौ। बेबादिनो होनो हानायमोनबाथ' मोनसे जि मोजां जागौमोन। ओमफ्राय लोगोफोर दायो खामिखौ हेब्बाय। फार्स्ट खामि बियो। बेनिफ्राय बिनि सायाव आरो मोनब्रै थाबावगोन खामिया। गासै मोनबा जागोन खामिया। बेनिफ्राय नैबे जाहैबाय दाथु बिखा। दाथु बिखाखौबो दोना लाखाबाय। ओमफ्राय दामाने खामिखौ फार्स्ट खामि हेब्बाय आरो एबारनिया सेकेन्ड खामि जासिगोन बियो। नैबे जाहैबाय सेकेन्ड खामि। फार्स्ट खामिखौहाय बिगुरखौ साजों नुजाहोयोब्ला सेकेन्डखौ उल्था खालामनांगौ आरो। सेकेन्डआ उल्था जायो। मोनाबायलै लोगोफोर हेबनायावनो न'खरबा जाबायना जोंहानिजों। जोंहानियाव दा मोनालायबाय। आरो दंबावोसो न'खरसे हेबबावनांगौ। मोनालायबाय दायो। हेबनायावनो मोनालायबाय। दिनै सानसे जाखाबाय दिनै।
आरो लोगोफोर नायदो दाथु बिखाखौ माबायदि हेबनाय जायो मा सिस्टेमाव हेबो एसे नोंथांमोननो देखायनो आङो दाथु बिखाखौ माब्रै हेबो बहुत मानसिफ्रानो माने बाथौखौलाय मेहेरखौ दुमनो रोङो खिन्थु दाथु बिखाखौ हेबनो रोङा आरोना ओमफ्राय दा आङो देखायनि दाथु बिखाखौ माब्रै हेबनाय जायो नै नायनानै लाब्लानो जाबाय नैबे सानिखौ बोनानै दायो न'नि बाथौ मेहेरखौ दुमखांबाय दायो लास्ट न'खरसे दंबावो आरोना ओमफ्राय बिनिया खुन्थिया दोखाजोब्बाय बेनिफ्राय खामि बेरा हेबनांगौल'सै नै बियो लास्ट आरो मोनाबायलै मोनालायबाय दुमनायावनो न'खरबा गोजों जाबायना बाथौ दुमनाया दिनै मोनालायबाय बेनिफ्राय दायो नैबेसाना आदाला हाना लास्ट आरो आदा बिथिङा हाना लास्ट जाबाय मोनालायबाय बिसिना नै खुन्थियाखौ दोनानै लाखाजोबखाबाय ओमफ्राय खामि बेरा ल'सो हेबनांसिगौ दायो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि